खुलुमबाय हिन्दुस्तान दैमालु इउटुब चेनेलाव रायजो राजा नोंथांमोनखौ बरायबाय। बिटिआरनि सीएम प्रमद बर' सार दैदेननाय सरकाराव बिटिआरनिनो मावफुं सोद्रोमा बिथां राकेश ब्रह्म सारनि जोहै मावफुंलांनाय बा जालांनाय खायसे खामानिखौ दिनै जों भिडिअनि गेजेरजों रायजो राजानिसिम दिन्थिलांनो लादों। बिटिआरनि मावफुं सोद्रोमा बिथां राकेश ब्रह्मआ गावनि 24 नं समस्तिनि बादै गुबुन समस्तिफोरावबो गोबां खामानिफोर मावनानै होदों। बे नुथायखौ आङो नोंथांमोननो दिन्थिनो लादों। नैबे नुथाया बे जादों बागानपारा समस्तिनि सिङाव थानाय जारिपारा गामिनि एबा पुब जारिपारा गामिनि मोनसे लामानि नुथाय। बे लामाया आगोलाव जोबोद गाज्रिमोन, नाथाय दा बे लामाया ओरैबायदि मोजां जानानै फैबाय। बे गुडविल स्किमनि जोहै बे लामाखौ बानायनाय जादों। बिथां 24 नं समस्तिनि राकेश ब्रह्म एबा जोंनि बिटिआरनि बिथां इएम राकेश ब्रह्मआ दा रायजोनि गासैबो बिथांनि मावनायखौ मोजां मोननानै बिथांखौ साबायखर जासिहरदों। नैबे लामाया जोबोद मोजां जादों, गामिखौबो आरो जोबोद समायना नुनाय जादों। नोंथांमोना भिडिअखौ स्किप खालामालासिनो जोबनायसिम नायलांबाय था। बे जादों बागानपारा समस्तिनि सिङाव थानाय जारिपारा गामि। नायदो भिडिअखौ। खुलुमबाय सिगाङावनो नैबे गामिया पुब जारिपारा गामि। बे गामिया गोदो जोबोद गोग्लैसोना दङमोन, लामाफोराव एकदम थाबायनोनो हायामोन। दिनै बे प्रमद बर' सरकार जानायनिफ्राय जानाय लोगो लोगोनो गुडविल आसनियाव मानगोनां राकेश ब्रह्मआ बे लामाखौ सेंसन खालामना होनाय जादों। नाथाय जोंनि बे पुब जारिपारा गामिया बागानपारा समस्तियावसो गोग्लैयो। थेवब्लाबो बिथाङा जोंफोरखौ अननानै जों गामिखौ बा पुब जारिपाराखौ बिथाङा नायफिनहरदों। बेनिखायनो बिथांखौ जों जोबोर साबायखर बावहरनाय जाबाय। आरो लोगोसेनो जोंनि बे बागानपारा समस्तिनि स्पिकार सार कातिराम बर'खौबो जोबोर साबायखर हरनाय जाहैबाय। मानो होनबा बिथाङाबो बे लामा मोननायाव जोबोर हेफाजाब होनाय जादों। बे लामानि जोहैनो आङो बा जों जारिपारा गामिनिफ्राय बिथां राकेश ब्रह्मखौ बे लामाखौ मोननायनि थाखायनो आङो जारिपारा गामिनि जानानै बिथां राकेश ब्रह्मखौ जोबोर साबायखर हरनाय जाहैबाय। आरो बिथांनि साबायखर हरनायनि लोगोसेनो बिथांखौबो आङो खुलुमहरनाय जाहैबाय।